हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल नै दसे बाहेरायाव थांनांसिगौ जालायबाय मा देखायनो हायो दिनै देखायलांसैलाय लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंजों थांगासिनो दं नागिरना मोनाखै लोगोफोर सेन्देल नागिरदों बारिश आ गया है टाउननिफ्राय सफैफिनबाय जों अखा हानानै जेबो लानो मोनाखिसै दै गांनायासो हामथारला दै गांनाया हास्लाबथारलासो जेबो मोनबोआखिसै दिनै मैखुन थफ्लासेल' मोनबोबाय अखा हानायखाय भिडिअखौनो बानायाखिसै आं लोगोफोर जेबो आं खालि मैखुनल' मोनबोबाय आधा केजि मैखुन आधा केजिल' लाबोबाय साहा फुदुंनानै लोंनांसिगोन माबानो माबा माबि नागिरहैदों अखा हानानै लास्लाबनो हायाखिसै खारबोफिननांबाय माबार दैसो जि गांनानै न'आव गो गायलाबफैबाय आं दसे खावबावसो जिरायबावनोसै मेंबाय आं बिदिनो दोलो मेंलाबायनाय मोनबाय आराम जिरायनानै थांबाबो मेङो माथो जाग्रा जेबो मोनबोआखिसै थांफाग्राया जेबो मोनैनि एसे दुखु मोनबाय अखा हानायजों जाबजों जेबो लानो मोनाखिसै जाग्राबो थांब्रबनांगौ जाबाय थायो दसेनो माबा नांगौ सेन्देल दखानाव हाबबाय सेन्देला दाना दाम गोसानि गिनानै लायाखिसै मोननैजों 4000मोन फैसा आंनाव बारा गैयामोन गिनानै लायाखिसै लानो गोसोमोन सेन्देलानो मोजाङानो गैया फुजायावसो मोजां फैगोनदां फुजाफ्रावसो बायनोसै